खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, सिमाङा जोंनि देहानि मोनसे पार्ट होननानै बुंनांगोन। मानो होनोब्ला जोंनि जिउनि गोबां जाथायफोरखौ जों माब्लाबा सिमांनि गेजेरजोंनो मोनथिनो हायो। बेबादिनो जों सिमाङाव माब्लाबा फिथाइ सामथाइफोरखौ नुनो मोननाय जायो। बैफोरनि मादाव somfram फिथाइ। गोबां सुबुंफोराबो माब्लाबा सिमाङाव somfram फिथाइ नुनो मोननाय जायो। नाथाय बेखौ जों सिमाङाव नुनाया मा इसारा दिन्थिनाय जायो बेखौ मोनथिनाय जाया। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन जे सिमाङाव somfram फिथाइ नुनाया मा ओंथि फोरमायनाय जायो। somfram फिथाइया जोंनि सावस्रिनि थाखाय मोजां होनना नोंथांमोनाबो बयबो मिथिखायो जानांगौ। जेब्ला नोंथांमोनाबो माब्लाबा सिमाङाव somfram नुयो, अब्ला बेयो बेखौनो फोरमायनाय जायोदि नों नोंथांनि जिउआव जोबोर खुसि आरो सुख सान्तिखौ लाखिनो अरायबो नाजागासिनो। बे सिमाङा फैबाय थानाय सान्तिनि सम आरो खस्थ' खालामनानै गोदै फिथाइ मोननायनि फारसे इसारा दिन्थिनाय जायो। ज्योतिष शास्त्रनि बायदिब्ला फिथाइ सामथाइखौ सिमाङाव नुनाया जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथाङा गोथां ताजा somfram फिथाइफोरखौ सिमाङाव नुगोन, अब्ला बियो सम्पथिनि बिथिङाव जौगासारनो हानायनि इसारा। बे बिथिङाव नोंथाङा जिउआव मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन। सावस्रिनि बेलायाव बुंनो थाङोब्ला, जेब्ला नोंथाङा बेरामाव गोग्लैना दं, अब्ला नों सिमाङाव somfram फिथाइ नुगोन, अब्ला नोंथांनि सावस्रिया थाबैनो हामनो हमो होनना बुंनाय जायो। दावबायनाय बिथिङाव बुंनो थाङोब्ला, जेब्ला सिमाङाव नोंथांमोना somfram फिथाइ नुगोन, अब्ला नोंथांनि दावबायनो लानाया लामाया मोजाङै बारलाङोनो आरोना। बेबायदि सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोदि जेब्ला somfram फिथाइखौ सिमाङाव नुगोन, अब्ला गावबा गावनि सावस्रिनि बिथिङाव साबधान लाखिनाया मोजां। बेबादि सिमाङा बेखौबो फोरमायथिनाय जायोदि जेब्ला गेसाव somfram फिथाइखौ सिमाङाव नुगोन, अब्ला गावबा गावनि सावस्रिनि बिथिङाव साबधान लाखिनाया मोजां। जेब्ला नोंथाङा सिमाङाव somfram जानाय नुगोन, अब्ला बेबादि सिमांखौबो जोबोर मोजां सिमां होनना बुंनाय जायो। आरो जेब्ला नोंथाङा सिमाङाव गेसाव सेवनाय somframफोरखौ जागोन, अब्ला बेबायदि सिमांखौ नोंथांनि सोलिबाय थानाय हाबाफारियाव नुकसानबो खालामनो हागौ होनना बुंनाय जायो। नोंथांमोना जेब्ला somfram बिफांखौ नुगोन, अब्ला बेबायदि सिमाङाबो न'खराव खुसि आरो फैबाय थानाय सुखु गोजोनखौ साबसिन, हामसिन, समायनासिन खालामनायनि इसारा होनना बुंनाय जायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअजों नोंथांमोना एसेब्लाबो गियान मोननो हाबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों, अब्ला नोंथांनि लोगो आरो खुरमा बाहागिफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।